दिनै 27 जानुवारि आरो बे बिटिआर सुक्तिनि सान आरो दिनै नैथि बोसोरनि सान बे सानखौ जों केन्द्र हिसाबै फालिनाय जायाखै किन्तु प्रत्येक समस्ति निजा निजाखै फालिनांगौ होननानै इन्सट्राक्सन फैनाय लोगो लोगो दिनै उदालगुरियाव बेखे जिगिता समस्ति दं बे समस्तिया गाव गावनि समस्तियाव बे बिटिआर सुक्तिखौ अबजार्भ खालामदों आरो बेखे आं भैरबकुन्द समस्ति आरो धनस्रि समस्ति मोननैनि हाबाफारियाव बाहागो लानानै गोजोननाय मोन्दों बेखे थांनाय बोसोरनैयाव सुक्तिया बोसोरनै जादोंमोन जों सरकार हिसाबै बोसोरसे आरो बे समखिनियाव सुक्तिनि प्राय 50% जों इमप्लिमेन्ट खालामनो हानाय जाबाय बेनिखायनो जों रंजानाय मोन्दों आरो रायजोफ्रा बे बिटिआर सुक्तिनि उनाव जिखिनि सुबिदा मोन्दों बे सुबिदाफोरखौ मोननानै जिखिनि मोन्थाय मोन्दों बेखौ मोननानै गोजोननाय मोन्दों आरो जिखिनि बाखि जोंहा इमप्लिमेन्ट खालामनो गोनां दंबावो बेखौ जों थाबैनो खालामगोन जोंहा इमप्लिमेन्ट खालामनो गोनांनि बिथोराव मेजर माबायानो जाबाय सिमा थि खालामनाय बेखौ सिमा थि खालामनो थाखाय जोंहा जिहेतु कमिसन दाखाना होदोंमोन कमिसननि सिगांनि चेयारमेन रुंसारि जालांनाय पि बार्मा बिथाङा बे सम्पर्के गोबां खामानिखौनो प्राय फाइनाल स्टेप होना गालांबायमोन खिन्थु हरखाबै बिथाङा जिउ गोमाजानायाव जोंहा एसे नांथाना थानाय बायदि जादों जों बे खामानिखौ कन्टिनिउ खालामफिननो थाखाय जोंहा गोदानै चेयारमेन दायो दा सायख'नो लानाय जाबाय आगु उदालगुरि साब डिभिजननि एसडिअ आशिष भुटानी बिथांखौ जों दा चेयारमेन हिसाबै मोनदों आरो आसा खालामदों बिथाङा जिखिनि दायित्व मोनबाय बे दायित्व थिमथे पालन खालामगोन आरो हयथ' फैगौ मास मोनसेनि बिथोरावनो बे रिपर्टआ ओंखारगोन आरो रिपर्टआ ओंखारोबा रिपर्टनि सायाव हयथ' बेस खालामनानै माखासे दान्थे बिथान्थे जानो हागौ बिभिन्न सार्कोलनिफ्राय किसुमान कमेन्ट किसुमान अपजिसनबो फैनो हागौ बे गासैखौ बोस्रांनानै जों सिमाखौ थि खालामनो हागोन आरो जों आसा खालामदों बे 2022नि गेजेरावनो बे सिमाखौ जों थि खालामगोन सिमा थि खालामबा जोंहा गोदान जिल्ला बांहोनाय बाथ्रा फैगोन ओमफ्राय गोदान समस्ति दानायनि बाथ्रा फैगोन जों जिहेतु 60 समस्ति जानांगौ होननानै दाबि खालामदों दा जोंहा 40ल'सो समस्ति दं आरो बाखि जोंहा 20 समस्ति बांबावगोन आरोबा जोंहा डिलिमिटेसननि बाथ्रा फैबावबाय बे गासैबो खामानिखौ जों 22नि बिथोरावनो 2022नि बिथोरावनो जों जेसेबांहाय कमप्लिट खालामनो नाजागोन आरो बेखौ खालामनायनि उनाव हयथ' जोंहा नेक्स्ट इलेक्सननि बाथ्रा फैलायगोन बेबायदि बाथ्रा फैगोन खिन्थु जोंहा मेजर माबा हिसाबै मावफुंनो गोनाङा बेल'सो दंसै बे सिमा थि खालामनाय आरो बेखौ जों आसा खालामदों बे थाबैनो जागोन बे स्पस्त'खा कारन जिखिनि रिपर्ट जों माबाया होनो गोनांमोन बेयाव जिखिनि जों एसे रादाब मोन्दों खबर मोन्दों बे मथेबा जों जिखिनि ओनसोलखौ जोंनो बिटिआरजों दाजाबना होनांगौ होननानै दाबि खालामदों बेखिनि हाबगोन एनडिएफबि बिथांमोननि केस उइथ्र खालामनाय बा जेलाव थानाय जाय बिथांमोनखौ एनडिएफबिनि केस एनडिएफबि रिलेटेड जिखिनि माबा दं सुक्तियाव जेनेबा रिहेबिलिटेसन होनाय बे 90% कमप्लिट जाबाय आरो 10% बाखि दंबावो बेनिफ्राय केस उइथ्र खालामनाय बे बाथ्राया दासिमहालागै जों 200नि बारा केस उइथ्र खालामबाय आरो गोबां दंबावो बेखौ फारियै जों उइथ्र खालामलांजोबगोन बेनिफ्राय जायफोर जा जेलाव दं बिसोर कनभिक्टेड आरो कनभिक्टेडनि बिथोराव हयथ' किसुमाना बे एग्रिमेन्ट प्रसेस जोबगोन किसुमाना जोबनाय नङा इटिमेटे किसुमानाथ' प्राय टार्म जोब्बाय जेल थानाया बेनिखायनो बिसोर गबोसिगोन खिन्थु किसुमान हयथ' गनाय नङा आरो जिहेतु कनभिक्टेड माबानि खेथ्रआव नैबे एग्रिमेन्टआव जेबो माबा बेबायदि स्पष्ट जेबो गैया दा जिहेतु कनभिक्टेड जानायखौ आयेना बिथांमोनखौ कनभिक्ट खालामदों बेनिखायनो बिथांमोनखौ दिहुननांगौबा आयेननि प्रसेसजों दिहुननो बेबस्था खालामनांगोन जायफ्रा कनभिक्टेड जायाखै खिन्थु जेलाव दं बिसोर ओंखारगोन बिसोर खुनु खोथा गैया आरो जोंनि मिथिनायाव कनभिक्ट जायि बेबायदि जेलाव गैलिया जिखिनि दं गासिबो कनभिक्टेड गोजा खिन्थु जों जायफोर केसा लाइट बिथांमोना अन्तत 7 इयार्सहालागै जायफोर कनभिक्ट जानाय बे केसा जोबखागोन सोरबा 7 इयार्सनि थाखाय जेल अर्डार मोनबायबा बिसोरबो गगोन आरो खिन्थु जायफ्रा लाइफ इमप्रिजनमेन्ट होदों बिसोरनि केसा एसे आलादा जागोन बिथांमोनखौ जों कर्टनि गेजेरजों आयेननि गेजेरजोंसो दिहुननाय बेबस्थाखौ खालामनांगोन बेनिखायनो बाखि खिन्थु जोंहा जिफोर केस दं कनभिक्सन जायाखै माबायाखै बे गासिबो जोबलांगोन बेखौ जों खामानि मावदों बेनिफ्राय मुंख्लं जिखिनि जादों मुंख्लंफोरनि जिथु क्षतिफोर होननाय बाथ्रा बियो जों दासिमहालागै 40 जननिल' होनाय जादों थांनाय बोसोरनि फेब्रुवारि मासाव आरो बाखिखिनिखौ होनाय जाथ'वाखै आरो बेखौ होनो थाखाय जों लाहार फाहार खालामदों इतिमধ্যে जोंहा लिस्टआ प्राय 3000सोनि लिस्ट दं दा 3000नो
5 crore करि होनो 5 लाख करि होनांगौबा गोबां थाखा नांगौ जायो बेनिखायनो जों फान्डखिनिखौ एसे कालेक्सन खालामबाय थादों बे फान्डा जेथिया फुरा जागोन जों फोजोबगोन बेराफारसेथिं बिटिआर गोरोबथाखौ लानानै रंजानाय हाबाफारि लादों रंजानाय फोरमायदों बेराफारसेथिं उदालगुरि जिल्ला बारग' एनडिपि बिथांमोना दिनै गोजोननाय गैया होननानै बिथांमोना बे बारग' एनडिपि होनना बुङोब्ला बे रन्जन ग्रुपनिल'सो रावनिबो गैया बिथांमोना हाल्ला खालामना जानो खारन बिथांमोना एग्रिमेन्टनि गासैबो बाथ्राफोरखौ बुजियाखै रन्जन दैमारिखौनो एनडिपि होनना सानदों खिन्थु रन्जन दैमारिनि एनडिपि नङा बे थाउजेन्डस एनडिपिनि भितराव सासेल'सो बेनिखाय बिथांखौ बेस खालामनाय जाथिया थांना थानो हाया जेरावहाय मेजरिटि मानसियानो एग्रिमेन्टखौ मोजां मोनदों मोजां होननानै बुंदों एग्रिमेन्ट इमप्लिमेन्ट जाजानायखौ लिरदों बिथांमोना दिनै हेंथा होबाय थानो नागिरदों दिनै बिथांमोना मा मावनो नागिरदों बेखौ जों बुजिया दिनैबो बिथांमोना होसिख्रावनाय हाबाफारि लादों उदालगुरि मनफोराव होसिख्रावनाय जेबो फिथाइ थाया रन्जन दैमारिखौ दिहुननांगौबा आइना जिहेतु बिथांखौ होबथानांगौ आइननि गेजेरजोंसो नाजानांगोन बेबायदि लामा होसिख्रावनानै खुनु दिन आं बेखौ आं सिगाङावबो बुंदों दाबो बुंगोन बिथांमोना गाज्रि मोनबाबो मोजां मोनबाबो आं बुंगोन जे जिहेतु आइना बिथांखौ जोबथेनानै दोनदों बिथांखौ जोबथेनायनिफ्राय दिहुनोबा आइननि हेफाजाबजों दिहुननांगोन बेबायदि लामा हाल्ला खालामनानै होसिख्रावनानै धर्ना प्रसेसन खालामनायखौ दिनै साक्सेस जाया अजद दैखांदों बिथांमोना गबिन्द बसुमतारी प्रमद बर' बिथांमोना एसि सिङाव थानानैल' माने खौरां बिजोंनि गेजेरजों बाथ्रा बुङो बिथांमोना खिन्थु प्रेक्टिकेलि खामानि मावाखै होननानै बिथांमोना अजद दैखांदों आइननि हेफाजाब मावनांगोना परियालासो मावो सरकारा मावा न'खरनि सोरबा लिड लानांगोन बिथांमोनखौ मा खालामनो सरकारनिफ्राय हेफाजाबसो खालामनो हायो खिन्थु सरकारा डाइरेक्टलि बिथांखौ कर्टनिफ्राय दिहुननांगौ होननानै बेबायदि खालामनो हाया बेनिखायनो बिथांमोना सोरबा उकिल हमथों उकिलनि गेजेरजों दिहुननाय बेब'स्था खालामदों बेजोंसो हागोन बेलेगथ' हाया बेलेग जेबो उपाय गैया दिनै जों बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय खामानि मावदों आरो जों बे मावालाफानो थायाखै मावगासिनो दं जों थांनाय 17 बोसोराव जिखिनि खामानि जायाखै बेखिनि मावफुंनो आखायाव लादों आरो जोंहा सरकार हिसाबै बोसोरब्रै सम जोंहा आखायाव दंबावो आरो बे बोसोरब्रैनि गेजेराव जों बिटिआर सुक्तिनि गासैबो जोंनो सरकार जिखिनि जिखिनि मावनो होनो रादाय होदों बेखौ जों इमप्लिमेन्ट खालामजोबगोन बे बोसोरनैयाव मा मा मावफुंनो हाखो जोंहा दा प्राय 50% खामानियानो जोब्बाय जों 50% एग्रिमेन्टनि 50% दफाखिनि जों फोजोब्बाय जे एनडिपिनि जिखिनि केदारफोरनि जिखिनि माबा बेखौथ' जों मावबाय दा एसे दंबावो जेनेबा रिहेबिलिटेसन बे 90% जोब्बाय जा 10% बाखि दं केस उइथड्रआ 200सोनि केस बारा उइथड्र जाबाय बाखि एसे दंबावो बेखौ फारियैनो उइथड्र खालाम कारण खनसेनो गासैबो उइथड्र खालामजोबनोबो हाया बे फारि फारि केसनि रेकर्ड फैनांगोन नायनांगोन बेनिफ्राय मुंख्लंफोरनि क्षतिपुरनि बाथ्रा बे इतिमধ্যে जों प्रसेस खालामबाय फान्ड कालेक्सन खालामगासिनो फान्ड जोबबानो जों होगोन बेनिफ्राय साख्रि बाख्रिनि खोथा बे इतिमধ্যে प्रि रिलि माबाया जागासिनो दं रिक्रुटमेन्ट रेलिया जागासिनो दं बेयो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बे कर'ना भाइरास जानायनि थाखाय एपइन्टमेन्टखौ एसे दोनथ'दों आरो बे प्रसेसा स्टार्ट जाबानो बे एपइन्टमेन्टआ जागोन बेनिफ्राय बाखि जोंहा बर' राव एस'सिएटेड लेंगुवेज होननानै होनायनि रादाय दं बे जाबाय बर' मिडियाम एजुकेसन सोलोंथाइनि थाखाय सेपारेट डाइरेक्टर नांगौ होनना बुंदों जाबाय बेनिफ्राय DCSPखौ डेभेलपमेन्ट एक्टिभिटिसआव इमप्लिमेन्ट खालामनो हागोन होननानै रादायाव दं खालामनांगौ होननानै बे जाबाय बेनिफ्राय जोंहा बिटिएडि ओनसोलनिफ्राय सोरबा डिसि बा एसपिखौ ट्रान्सफार खालामना लांनो गोनां जायोबा आगोलावबा आसाम सरकार गावनि गोसो मथे लांब्रबलाबायोमोन गावनि गोसो मथे हरब्रबलाबायोमोन खिन्थु दा बिटिआर सरकारनि चिफजों सावरायबा बिथांमोना होनो हाया बेबायदि मोनसे रादाय दं बे जाबाय आरो बिटिआर ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खामानिफोरखौ नोजोर होनो थाखाय मोनसे सेपारेट डाइरेक्टर डिपार्टमेन्ट खुलिनाय बाथ्रा दंमोन बे जाबाय जोंहा दा बिटिआर डेभेलपमेन्ट होननाय मोनसे डिपार्टमेन्ट खुलिबाय आरो बेफोरजों बे खामानिखौ मावदों बाखि मेजरनि भितर मथथे जोंहा बे सिमानिल'सो एसे बाखि दं आरो बेखौ जों मावफुंनो हागोन बाखि इन्स्टिटिउसन गायसननाया लेन्ड एलटमेन्टनि प्रक्रिया सोलिगासिनो दं लेन्ड एलटमेन्ट जायोबानो नों इउनिभार्सिटि गायसननाय मेडिकेल कलेज गायसननाय NIT गायसननाय बे गासैबो जाजोबगोन दा लेन्ड एलटमेन्टनि बाथ्राया अफिसियेलि सोलिगासिनो दं आसा खालामदों हयथ' मास मोनसे मोननै भितराव बे एलटमेन्टआ जागोन आरो एलटमेन्ट जाखानाय लोगो लोगो बे कनस्ट्राक्सनफ्रा सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बा अर्गेनिक इउनिभार्सिटि NIT रिजनेल इन्स्टिटिउट अफ मेडिकेल साइन्स इत्यादि बेफोर गायसननाया जागोन जोंहा दा बे हा एलटमेन्टनि खामानियाव एसे सोलिगासिनो दं आरो बे अफिसियेलि जोबबानो जागोन